भिडिअखौ जोबजासिम नायग्रोदै बिनो कमेन्ट खालाम आरो बुजिनो नाजा। नैबे कल रेकर्डआ गोबां गोसारगासिनो दङ जेनाखि सराइबिल एरिया बा रायमना एरियायावहाय थाइसौगुरियावहाय माने गावदों होननाय सोदोबा माने ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दङ। नोंथांमोनहा नंगौना नङा नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनो थांगासिनो दङ दै। नोंथांमोना फुल खोनासं आं मा बुंनो थांगौ आरो बेजों लोगोसे आं माखासे इउटुबारफोरखौबो बुंगोन दिनैनि दिनावहाय जन काजरी आरो देसार इस्लारि एनिथिं एमजि ना मा होनो बिथांमोनखौ दिनैनि दिनाव आं माखासे खोथा बुंनांगौ दङ। नोंथांमोना खोनासंलांदो नैबे कल रेकर्डखौ आं होनो थांगासिनो दङ। इस्लारि कार्जि एनिथिं एमजि बिथांमोना दिनै मा वान साइड भिडिअ लाबोग्रा बिथांमोनहा पिपिएफनि दा बिथांमोनहा एसटि होनायाव दिनै बिथांमोनहा जेबो बाथ्रा बुङाखै नङा होमबा। एसटि होनायाव बिथांमोनहा हाग्रामानि सायाव बा मानगोनां हाग्रामा सिबनि सायावहाय जेबो भिडिअ लाबोआखै। मानो जाहोना मा नङा होमबा जाहोना मा थ' रायजो राजाफोर आं फरायनो होनो सानदों नाय नङा होमबा सोर बुंदों जेबो खहा जाया नङा होमबा एसटि होनायाव भारत नाङैनो एसटिनि खथाया 7.5ल'खा नङा होमबा। बेनि गेजेराव आसामाव माने एसटिनि खाबुआ माने 10%ल'। अब्ला थाखानाय एसटिया जाहैबाय माने 42 लाखल'। 42 लाखल'है बे 42 लाखआवनो जाहैबाय आदा गोदान दाबिनाया जाहैबाय माने एसटि 1,80 लाख बा बिनायानो अफार बारा जाहैखाबाय दा। जोंना 42 लाख जाबाय नालाय जोंना लाखल'सो होमबा दाना बिसोर मा 1,00,00,000 माने 1,00,00,000 बिखाबाय 80 लाख नङा होमबा 1,00,00,080 लाख बिबाय। अब्ला जोंनाव मा दंबावो होमबा नङा होमबा जेबो गैला होमबा गासैबो थाखानाय एसटिफोरा जोंना माने जोबस्रांलांजोब्बाय नङा होमबा। गासैबो थाखानाय एसटिआवनो ज' खालामबाय आरो मिरु एसटिखौ लानानै जेबो सोलाय सोल' खालामफिननायनि पलिसि गैया। बुहुमनि बर'फोरा खौसे जानानै बेखौ होबथायाबानो माने गासिबो जोबस्रांलांनायनि लामायाव सफैबाय आरो बांद्राय रायलायनाय नङा आरो जोङो मा नेग्लेक्ट बाहायजागोन। बिथांमोनखौ नाय नङा होमबा बेसेबां सिगां आसामिस जाथिफोरखौ बेसेबां जोंनि बर'फोरनि बेसेबांबा एडभान्स जाना दङ आरो दिनै गोबां माखासे बुंजाथ'ला बैसोर माखासे एसटि जायनाखि होगोन जे बिगासिनो दं डिमान्ड खालामगासिनो दं बिथांमोना बेसेबां जोंनिख्रुइ खुनबाबा सिगां जानो थांगासिनो दङ। बेराफारसेथिंजाय जोंनि कालसाराबो खावना लांजागासिनो दङ दिनै एसे गाबोन एसे। बे लान्था साराबो दिनै मा नैबे बाथ्राखौ बुंनो नाङामोन जे गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बुंनो नाङामोन। दा बिथाङा मा इलेक्सनाव भट मोननायनि थाखाय बा गावहा देरहानाय जानो थाखाय बा सिट जानानै थाबाय थानो थाखाय आरो गावहा जेनाखि बैसोरनिफ्राय सापर्ट मोनबाय थानायनि थाखाय बिथाङा मा दिनैनि दिनाव मा एसटिनि सायावहाय खोथा बुंबाय। नोङो होनो हाखाथारा होनो हायाबा मानो खगा दामा नङा होमबा। स्राय बुंना नोङो आं हारसिङै होनो हाया आं बेखौ होनो हाया। दा दिनै हा नांगौ ना हानि फाट्टा नांगौ ना एसटि नांगौ नोंसिनो होनना बुंबाय नङा होमबा। बिसोरलाय बिखागोन बिसोरो जिबौनि जमनानै थाबाय थाखानाय बिसोरो जेनाखि जिबौआ माब्ला मोनजायो एम्फौखौ जमनाय बायदि बिसोरो माब्ला होयो माब्ला माबायो होननानै जमनानै थाबाय थाखानाय। माने सैमाया जेरेखम मालिकनि सेराव थानानैहाय मालिकआ मा बेकें जादों मा बेदर जादों मा ओंख्रि जायाखै मा ओंखाम होगोन ना होआ बेखौ जमनानै थाबाय थानाय बायदि बिसोर माने जमनानै थाबाय थानायखा। दा दिनै बिथांमोनहा मा होबानो लागोन माला खगा दामो बेखौ नेबाय थानाय। दा दिनैनि बे सायावहाय मानो बिथांमोना एसेबो मानो जाथेयाखै बुंनो हायाखै एसटिखौ मानो एसटिनि सायाव मानो हाग्रामा सारजों रायलायहैनो हायाखै। बिथांमोनाथ' गोबां गिदिर गिदिर स्पेच खालामो स्पेच होयो बाथ्रा बुङो नङा होमबा भाषण होयो। दा दिनैनि दिनाव मानो बिथांमोनहा बेफोरबायदि बाथ्राखौ मानो फंसेबो लाबोनो हायाखै रायजोफोरनि गेजेराव बहा हाबसोनाय दङ नङा होमबा। दिनै आंनो बेखौसो सोंनो सिखारदों दिनै एमजि इस्लारि जन काजरी आरो सोरबा सोरबा दङ अनेकथा दङ बिपिएफनि माखासे इउटुबारफोर दङ। आंबो सासे बिपिएफनि एजिकिउटिभ मेम्बार हिसाबै आंबो दिनै मा बे खोथाखौ दिनै सोंदों। आंबो दिनै सोंदों रिप्लाइ हो नुदोंबा भिडिअखौ जोबजासिम नायग्राफ्रा शेयार खालामना हो जाहाथे बै बिथांमोना जन काजरीमोन बे सोरबा माबामोनहा इस्लारिमोनहा एमजि मोनहा बे भिडिअखौ नुयो। रिप्लाइ हो नोंसोरो दिनै आंनो रिप्लाइ हो। आंखौ सोरबा बुंदों लावखार साइस माबा साइस हारे आं लावखारानो जाथों माबायानो जाथों आंसो मावनानै जादों नोंसोर होआखै।
सोरबा होफैयाखै लावखारबाबो आं जादों सोरबा माबाबाबो आं जादों बिनि थाखायनो नोंथांमोनहा सिन्था खालाम एसे बुं एसे जाथे नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनाबाय नङा होमबा दा गासिबो नैबे जाथायफ्रा माने जायाखै दै गासिबो नो जोबदै दाबो आङो रायमोनायाव दङ दा आङो माने रायमोनायाव दंफैयो रायमोनायावहाय आङो माइ मारा मेचिनजों होनो फैदों माने बेयाव दंफैयो बेयाव थागोन आङो डिसेम्बरसिमाव थागोन आं ओमफ्राय बेखौ इसेबां माने शेयार दा खालामबाय दाथासै बे माबाखौहाय आरोना जेनाखि नैबे कल रेकर्डआ बे फेकसो दै नङा इसेबां माने नङा ओमफ्राय दा बेखौनो माने गोबां माखासे मानसिफ्रा शेयार खालामबाय थानानै गिबांगोन दावराव अफार जागोन आरो दै बिनि थाखायनो मा बांद्राय शेयार दा खालाम आरोना बेखौ माने नुदों आंनि भिडिअखौ नुदोंब्लाबो नोंथांमोना शेयार खालामना होदो ओमफ्राय नङा होननानै नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय आरोना फेसबुकाव गोबां शेयार जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जेनाखि मा होनो आंनि दिफाजों रायलायहरदां ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर'आ थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला समनि आंखालखाय आं बे गुसुङै बे भिडिअखौनो दोनबाय आं सानफ्रामबो भिडिअ मोनायावसो लाबाय थानो हागोन दै आं सानाव बिराद फुरा रेस्टलेस खामानि मावनाय जायो रायजो राजाफोर बेनिखायनो आं मोनायाव लाबाय थानाय जादों भिडिअखौ थेंक इउ दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारि जय गोजोन्थों